हाय लोगोफोर, नै आं दंफैयो नोलोबारि फुजा मण्डप फिल्डआव। दिनै नोलोबारि बैसागु फोरबो आफादनि बैसागु बिदायनि पेन्डेलनि खुन्थिया गायसननाय हाबाफारि। बे खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव आं दंफैयो। दिनै बिनिनो फार्स्ट गिबि खुन्थिया गायसननाय हाबाफारि। बे हाबाफारिखौ लानानै दिनै माखासे सावरायनाय आरो माखासे सावरायमेल जागोन। बे सावरायमेलाव नोंथांमोननो माखासे नुथाय दिन्थिलांनो नागिरदों आङो। नोंथांमोना फारसेनिफ्राय फारि फारि नायलांबाय था। आरो बेजों लोगोसे जोंनि बे नोलोबारि बैसागु आफादनि दैदेननायाव जोंहा माखासे नामि दामि फावखुंगुर आरो इउटुबार, डान्सार, सिंगार फैगोन। आं बिथांमोनखौबो नोंथांमोननो फारसेनिफ्राय फारि फारि खोन्थालांनो नागिरदों। नोंथांमोना फारसेनिफ्राय फारि फारि नायलांबाय था। बे बिथांमोना जाबाय बैसागु फोरबो आफादनि गासैबो सोद्रोमा। बिथांमोना दिनैनि पेन्डेलनि खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव बाहागो लादों आरो बिथांमोनखौ आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय फारि फारि खोन्थालांनो नागिरदों। बे जाबाय मेन लिडिं लाग्रा पार्ट नेहाथारि। नैबे जाबाय जोंनि नोलोबारि गाव पन्चायतनि एपि काउन्सिलर आदा दीपक मुसाहारि। बे जाबाय ओरैजाय लोगोसे बैसागु आफादनि आफादगिरि, लोगोसे पन्चायतनिबो जा बिथाङा मा होनो वार्ड मेम्बार नेहाथारि। बुंनाय गोरोन्थि जादों, सरि। नैबे जोंना सासेया जाबाय आदा जुगु। आं नोंथांमोननो माखासे खोन्थानो नागिरदों सोर सोर जोंनाव फैगोन नैबे नोलोबारि बैसागु आफादनि बानजायनायाव। जोंहा दंफैयो सासे मा होनो मुंदांखा प्रेक्टिकेल बसुमतारी, सिंगार, कमेडियान, एक्टर। आरो नैबे जाबाय जोंहा माबे मुंदांखा फावखुंग्रि सुदेम सना रामसियारि। ओमफ्राय सासेया जाहैबाय मुंदांखा मेथाइ खनगिरि नयन बरगयारि। आरो नैबे जाहैबाय बुद्धदेब बसुमतारी, डान्सार एन्ड सिंगार। बे जाहैबाय जोंनि जायगानिनो, बे जोंनि नोलोबारि गामिनि 1 नं धनसिपुर गामिनि। ओमफ्राय नैबेखौथ' सबबो सिनाय जानांगौ, इउटुबार एखेबारे फेमास डक्टर आलफ्रिड बसुमतारी, फेमास इउटुबार। बिथांमोनहा जोंनाव फैगासिनो। सोरबाफोरा जुदि बिथांमोनजों फेस टु फेस लोगो हमनो लुगैदोंबा जोंनि नैबे नोलोबारि बैसागु बिदायखालि फैनानै बिथांमोनखौ लोगो हमफैनो हागोन। आं बेखौनो नोंथांमोननो फोरमायहरबाय। जुदि सोरबाफोर गोसो गुदुं दङब्ला फैनानै बिथांमोनजों लोगो हमनानै बा रायलायनानै बा सेल्फि लाफैनो हागोन। आं गासैबो लोगो नोंथांमोनखौ बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ फोरमायहरनाय जाबाय। आरो लोगोसे दिनैनि माखासे नुथायफोरखौ फारसेनिफ्राय फारि फारि नायलांदों। नैबे जाबाय जोंहा बैसागु आफादनि गासै सोद्रोमा बिथांमोन। नायलांदो नोंथांमोना फारसेनिफ्राय फारि फारि। आं फारसेनिफ्राय लाबोबाय नै। ओरैबायदि हेभि जागोन एबार जोंनि बैसागु बिदायाव। सोर सोर फैगोन होनना बुंदों बिथांमोननो खोन्थाखाजोब्बाय आङो। फैनानै सोरबाफोरा
मोगा मोगि लाफैनो हागोन बिथांमोनजों नैसोर जाबाय जोंनि बैसागु आफादनि गासै माने बिसिनि दैदेननायावनो इउटुबार फेमास सिंगार फेमास डान्सार बिथांमोनहा फैसिगोन आरो रायजोफोरा फैनानै बिथांमोनजों मोगा मोगि लाफैनो हागोन। आदाया बेयाव फैना माबोरै मोनदों आदा? मोजां मोनदों ना? भाग्यबान मोनदों नङा होमबा ना? आदाया जाहैबाय जतिस मा होनो बेदबारिनि बिथाङाबो बेयाव एटेम्प खालामफैदों। ओमफ्राय आं आदाखौ सोंदों माने माबायदि मोनदों होननानै। मोजां मोनदोंनो। बिथाङाबो माने बैसागुआव फैगोन फैना आरो बिथाङाबो बाहागो लाबावगोन। Jai Nilbari Bisaka Pani! Jai Nilbari Bisaka Pani! Jai Nilbari Bisaka Pani! खुन्थिया गायसनखांनानै दा फैबाय जोंनि आइबिआव। बे जाबाय जोंनि बैसागु फोरबो आफादनि अफिस आइबि। दसे रायलायसिगोन गासिबो। सान्दुङा बिराद जोबोद गोसामोन बेनिखायनो फांखाबो लागायबाय। मानसिफ्रा सान्दुङाव थानानै फैनानै नै सोरबा सोरबा मेंनायजों लोगोसे सिरि सिरि जिरायदों, सोरबा हनै सियाराव जिरायना दल दामदों। नैबे जाबाय फिलिप्स उजिर, नैबे जाबाय लेखा नायनाय आदा रिसर, नैबे आदा मन्टु, नैबे जाबाय जा बिस्वजित सतगियारि, ओरैजाय जाबाय सासेया जा बैसागु आफादनि नेहाथारि, ओरै जाबाय जोंहा आदा, ओरै जाबाय जोंहा मंगल सान्दुं खामदोंमोन बिथाङा, जाबाय जोंहा आदा जहलार, बे जाबाय फंबाय सुमा बिथांमोन।